खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं इउपिपिएल सोरखारनि सिङाव इएम मानगोनां रेवरिवा नार्जारीखौ इउपिपिएल दोलोआ बिथांनि इएम बिबानखौ बोख्लायनायजों लोगोसे बिथांखौ दोलोनिफ्राय एरख'बाय होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला बिथां रेवरिवा नार्जारीया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर'खौ गाज्रि रावजों सोंखारिदोंमोन। बेनिखायनो बिथां रेवरिवा नार्जारीखौ इएम बिबाननिफ्राय बोख्लायनाय जादों आरो लोगोसे इउपिपिएल हानजानिफ्राय आबुङै बोखारनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा बिटिआर सोरखारनि सिङाव कमार्स एन्ड इन्डास्ट्रिजनि इएमनि बिबान मोनना दङमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बिथाङा आथिखालाव बिजेपि सोरखारनि सिङाव एमसिएलए महरै हाबा मावगासिनो दं। नैथि रादाबाव दं बावैसो बिटिआरनि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि फोरोंगिरिफोरनि थिसनथाइ लाइजाम गथायनायनि बेरेखायै मैया बर'नि माहारियारि फरायसा आफाद बनसुआ खुद्रिसारना सोमावसारदों। बिथांमोनहा फोरमायनाय बायदिब्ला बे फोरोंगिरिनि गुन सायख'नाय आरो थिसननाय हाबाफारियाव माखासे गुन गैयै बिजाथिफोराबो सायख'जादों आरो माखासे गुन गोनां बिजाथिफोरा सायख'जायाखै। लोगोसे बिटिआरनि अनगायैबो नन बिटिआरनि टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनोबो फोरोंगिरिनि थिसनथाइ होनायनि सायाव बनसुआ खुद्रिसारदों। बेजों लोगोसे हिन्दी फोरोंगिरिनि थाखाय गुबुननिफ्राय लाबोनानै थिसनथाइ होनायनि सायावबो बनसुआ खुद्रिसारदों। बेफोर जेंनानि बेरेखायै बनसुआ आरटिआइबो होबाय होनना फोरमायदों। लोगोसे बे टेटनि फोरोंगिरि थिसनथाइ हाबाफारिखौ फिन नायफामफिननानै गुन गैयै बिजाथिफोरनि एपइन्टमेन्ट लेटारखौ केन्सेल खालामनानै गुन गोनां बिजाथिनो एपइन्टमेन्ट लेटार होनो थाखाय बनसुनि आफादगिरि मानगोनां बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। थामथि रादाबाव दं बर' आइजोफोरा आसामनि गासिबो जिल्लायावनो रैखाथि गैलिया। आथिखालाव सानफ्रोमबो खौरां बिजोंफोराव बर' आइजोफोरनि जिनाहारि आरो बर' आइजोफोरनि गाग्लोबजानाय खौरांल' नुनो मोनसै। बेबादिनो मैया दिकेजुलियाव खारबाय थानाय बास गारियाव सासे लाइमोन हिन्जावसाखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय सासे सुबुंखौ हमदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटीनिफ्राय तेजपुर फारसे थांनाय बास गारियाव दावबायारि महरै फैनाय मइनुद्दिन आलीआ सासे 10 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ गाज्रि आखु दिन्थिदोंमोन, जाय गंसे बासावनो नारायणपुरनिफ्राय तेजपुर फारसे थांगासिनो दंमोन। बासाव जिरायनाय सासे मोजां सुबुङा गासिबो नुथायखौ मबाइलाव हमनो हायो। गासिबो जाथाया ओनसोलाव दावराव-दावसि सोमजिहोदों होनना खौरां मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं केराला पुलिसआ बै लाइमोन फावखुंगुरनि बिबुंथिखौ लिरथुमना दोनदों, जाय फावखुंगुर सिद्दिकीनि बेरेखायै अजद होदोंमोन दि बिथाङा बिथांजोखौ जिनाहारि खालामदोंमोन। पुलिसनि सुलुङा बुंदोंमोन दि फावखुंगुरनि बेरेखायै स्टेशनाव आइपिसिनि धारा 376 आरो 506 दायनिगिरि सिगिनायनि सिङाव एफआइआर होनाय जादों। मानोना अजद होजानाय दायआ 2016 मायथाइयाव जादोंमोन, बेनिखायनो गसरखौ आइपिसिनि सिङाव दाखिल खालामनाय जादोंमोन। बे जाथाया अजद होनाय बायदिब्ला राजथावनि सोहोरनि मोनसे हटेलनि खथायाव रैखाथुमसालि पुलिस थानायनि सिङाव जादोंमोन। बिजिरगिरि हेमा खमथनि रिपर्टनि मोनदांथिनि उनाव गुबुन गुबुन दिथागिरिफोर आरो फावखुंगुरफोरनि बेरेखायै आथोनारि गाज्रि खालामनायनि अजदनि उनाव सासे मुंदांखा सावथुन मुलुगनि सुबुंनि बेरेखायै दाखिल खालामजानाय बेयो नैथि एफआइआर। 2009 मायथाइयाव मोनसे अजद होजानाय जाथायनि सोमोन्दै सोनाब बेंगलनि सासे आइजो फावखुंगुरनि अजदनि सायाव बिथा खालामनानै दिथागिरि रनजितनि बेरेखायै आइपिसिनि धारा 354 एबा आइजोनि सायाव गाग्लोबनाय एबा दायगोनां गोहोनि सिङाव रेबगान्थिनाय गिबि गसर होनना खौरां मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।